पर्बजरा डिएसनि जे सुपार लीग फुटबल जे लीग जादोंमोन बेयो दिनैहाय जोबथा सान बेवहाय आंखौ आलासि हिसाबै लेंहरदों बिथांमोना पर्बजरा डिएससिआ बेवहाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आलासि महरै नुजाफैनो मोननानै बिथांमोननि जे खेला सालायनाय फुटबलखौ डिएससिआ पर्बजराया आरो बे ओनसोलनि रायजो राजा गासिबो जे एसेबां मोजां हाजार हाजार फैनानै जे दिनैनि फुटबल फाइनालखौ जाफुंसार होनो हेफाजाब बेखौ नुनानै आङो आरो गेलेगिरिफोरनि जे गेलेनाय जे डिसिप्लिन बेवहाय फ्राय सेनियर प्लेयार दंजोबोमोन आं फ्राय सिनायो बिथांमोनखौहाय बिथांमोना गोबां स्टेट प्लेयार बाहाय दंजोबो ओंखायनो दिनैनि जे गेलेनाय बेवहाय माने लीग बादि नुवाखै मोनसे ट्रफि बादि मोनसे खेला जादों दिनैनि खेलाया आं जे नुबोयो लीगखौहाय आरोखि लीगनिफ्राय बहुद हाइ गोजौआव थांदों आरो दिनै खेलानि स्पिरिट आरोखि जे स्किलफुल बिथांमोनहा गेलेदों डिसिप्लिन गेलेदों जेरेखम जों नुयो टिभिफ्राव आरोखि बेखौ टिभियाव लाइभ खालामोबा निस्सय बे रोखोमनि एसे नुगौमोन आरोखि दिनैनि खेलाखौहाय बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों पर्बजरा डिएससिखौहाय बाहाय खुनु मोनसे डिसिप्लिनखौ ब्रेक खालामनानै माबा मोनसे खालामनायनि मोनसे आं खुनु बाहाय नमुना आं नुवाखै बे रोखोमनि जागोन होननानै आं आसा खालामदों ओंखायनो आङो खेलानि आगोलावबो जानायनि आगोलावबो जे फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै गेलेनांगौ एखे बिथांमोना सिनायखाजोबनाय गासिबो प्लेयारा गासिबो बेखौ बिथांमोना मेनटेन खालामनानै गेलेदों आसा खालामो बिथांमोननिफ्रायनो हयथ' गोबां बिथांमोना आइ लीग बा आइएसएलआव बिथांमोना सानसेब्लाबो बाहागो मोनहैगोन गेलेनो मोनहैगोन आरो बाहायथ' आइ लीग गेलेनाय सासे दंखायो जोंब्ला ब्रह्म बियो कार्बि आंलंनि खासा एफसिजों बिथाङा आइ लीग डिभिजन गेलेनानै फैगोदानथार बे गथ'आ आरोखि सिनायखायो जेनेबा जोंनि बारहुंखायावबो थाहैदोंमोन क'क्राझारा बेसेबांबा गोबाव आंनो बारहुंखाखौ लिड खालामदोंमोन बे समनिफ्राय बेखौ खांबोनो बाबोनो मोननाय हिसाबै मिथिजोबगौ गासिखौहाय दा बियो क्वालिफाइड जाबाय खासा क्लाबा कार्बि आंलंआ आइ लीग गेलेनो थाखाय बिनिफ्राय एआव थाङो नालाय दा बिसोर आइ लीग मेनखौ गेलेसिगोन आरोखि आसा खालामो बिनिफ्राय जौसिनाव आइएसएल दङ बोरैबाफोर माब्लाबा निस्सय बिथांमोननि जुदि देहाया थिग थायोब्ला निस्सय बे गथ'आ निस्सय आइएसएलआवबो गेलेनो मोनगोन आंहा आसा दङ आरो फैबाय थानाय समाव निस्सय पर्बजरा डिएससिआ बिनिफ्राय साबसिन खेला सालायबावगोन आं मिजिंथिनाय दङ आरोखि गेलेनायनि बिथिङाव आङो लाइमोनफोरखौहाय खावलायगोन लेखा फराखौ जेरैहाय फरायनायखौ जेरैहाय गावनि आंगो हिसाबै साननानै लानानै गोसो होनानै फरायनानै गावनि केरियारखौ दाफुंनो हायो थिग बे फुटबल गेलेनायाबो मोनसे केरियार ओंखायनो बेखौ केरियार हिसाबै दानो थाखाय जाय फुटबलखौ गेलेगोन जाहाथे गोसो गोरबो मोदोमजों बिथांमोनहा गेलेनो नाजायो बेबादि गेलेनो नाजायोबा निस्सय दानि जुगाव ओरैबायदि सुबिदा दङ नोंनो फरायनानै डक्टर इन्जिनियार आइएएस आइपिएस जाब्लाबो नोंखौ बारा सिनायनाय नङा सासे फुटबल प्लेयार जुदि आइएसएल प्लेयार जायो आइ लीग प्लेयार जायो बे आइपिएस आइएएसआबो नोंथांनि सिङाव थांनानै बे फिल्डआव थांनानै बे खेलाखौ नायनांगोनसै आरोखि बे गथ'आसो गोजौ थाहैगोन लेभेला बे रोखोम लेभेलनि जोंनि फुटबलखौ दा इन्डियान फुटबला जायगा होबाय ओंखायनो आं आसा खालामो बिमा बिफा गार्जेनफ्राबो गेलेनायखौ उन्दैनिफ्रायनो जुदि गथ'आ गेलेनो गोसो दंब्ला बे गथ'खौहाय सापर्ट खालामनांगौ आरो लकेलनि जे जोङो दैदेनगिरिफोर दं अर्गानाइजारफोर जाय बिथांमोना दैदेनो क्लाबखौहाय बिथांमोना बे गेलेनायखौ जाय दावखोलांनो हानायनि लामा दंबाय थायो बेखौहाय सापर्ट खालामनानै बिथांखौ हेफाजाब होब्ला निस्सय बे गथ'आ मालाबा गोजौ लेभेलाव सहैगोन आं मिजिंथिनाय दं आरोखि थेंक इउ খুব উত্তেজনাপূৰ্ণ ফুটবল আজি আমি প্ৰত্যক্ষ কৰিব পাৰিছোঁ বংশীজৰা কেন্দ্ৰীয় ক্লাব আৰু বাছবাৰী জাখাংপুৰ ক্লাবৰ মাজত যে খেল হ'ল খুব উত্তেজনাপূৰ্ণ খেল হৈছে নিশ্চয় ইয়াত বংশীজৰা কেন্দ্ৰীয় ক্লাবে 3-2 গ'লৰ ব্যৱধানত জয়লাভ কৰিছে যদিও জাখাংপুৰ এফচিও কম খেলা নাই খুব সুন্দৰ খেলিছে তো গতিকে আমাৰ এই অঞ্চলত ফুটবলৰ যি খৰাক অৰ্থাৎ মনৰ যি খৰাক এই খৰাকখিনি আজি দুটা দলে মানে দিব পাৰিলে আৰু বিশেষভাৱে মই পৰ্বতজৰা জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ হৈ পেলাই আজি দুটা দলৰ খেলুৱৈসকলৰ পৰা আৰম্ভ কৰি টিম মেনেজাৰ টিম কোচ আৰু ইফালে আমাৰ ফিজিঅ'থেৰাপি যিমান ষ্টাফ আছে সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কাৰণ খুব সুন্দৰ ফুটবলৰ যি পৰিৱেশ ফুটবল কেনেকৈ খেলিব লাগে ফুটবলৰ মানদণ্ড বজাই ৰাখিখিনি আজি আমাৰ খেলুৱৈসকলে ইয়াত ফুটবল খেলিলে আৰু বিশেষভাৱে আমাৰ অসম ফুটবল সন্থাৰ এইজনৰ সভাপতি ইয়াত আহিছে একেতে খুব সুন্দৰ বাৰ্তা আমাক প্ৰেৰণ কৰিলে তেখেতকো মই বিশেষভাৱে পৰ্বতজৰা জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ইয়াত উপস্থিত আমাৰ এক্স এমচিএলৰ পৰা আদি কৰি আমাৰ বহুতো ইয়াত ফুটবল অনুৰাগীয়ে ইয়াত উপস্থিত হৈছে এখেতসকলকো মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অদূৰ ভৱিষ্যতে যাতে ফুটবলটো আমি পৰ্বতজৰাত আৰু এখোজ আগুৱাই লৈ যাব পাৰোঁ
তাৰ কাৰণে সকলোৰে সহায় সহযোগিতা মই কামনা কৰিলোঁ আৰু যাতে আমাৰ পৰ্বতজোৰাৰ পৰা মানে ষ্টেটৰ পৰা আৰম্ভ কৰি নেশ্যনেল ইণ্টাৰনেশ্যনেললৈকে যাতে আমি প্লেয়াৰ প্ৰডাক্ট কৰি লৈ যাব পাৰোঁ তাৰ কাৰণে সকলোৰে সহায় সহযোগিতা মই কামনা কৰিছোঁ থেংক ইউ खुलुमबाय दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि शोरूमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री 5 लिटार पेट्रल फ्री एयार गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन बाजौ रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं गोनांथार मिथिबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन लोगोसे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा मोजां खाबुबो होबावदों बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 6000399187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन